लोगोफोर, गोदान बोसोरा फैनो आरो मात्र साननैसोल' सम दंबावो। नाथाय बिनि सिगाङावनो आं फंनैसो खोथा बुंनो सानदों। लोगोफोर, जुदि आं माब्लाबा सोरखौबा गाज्रि खोथा, गाज्रि राव, गाज्रि रायफ्लांदोंब्ला बिनि थाखाय निमाहा बिग्रोबाय। फै दानिया जों गुबै आयदायाव आवगायलांदों। मिथिगौना, बे गोजाम बोसोराव जों गोबां बायदिसिना नुबोबाय आरो बे गोबां बायदिसिना नुबोनायनि गेजेरजोंनो जों बुजिनोबो हाबाय जे जानो हागौ बे गोजाम बोसोरा सोरनिबा गोसोआव खुसि होलांबाय आरो सोरनिबा जिउआव गोदै फिथाइ होलांबाय आरो सोरखौबा हांमा हांसा दुखु दाहा होलांबाय। नाथाय आं बैसोर सुबुंफोरखौ थेंक इउ होग्रोयो, जायफोर सुबुङा गोजाम बोसोराव गावनि सिमां मिजिं थांखिफोरखौ लाना मावफुंबोनो हादों। बैसोरखौ आं थेंक इउ होग्रोयो। मानोना जायफोर सुबुङा गावनि सिमां मिजिं थांखिफोरखौ गोजाम बोसोराव मावफुंनो हायासै, जाहाथे बैसोर सुबुंखौ बिथांमोना मटिभेट होयो। आं बेखौनो आसा खालामो, जाहाथे फैबाय थानाय गोदान बोसोराव बयनिबो सिमां मिजिं थांखिफोरा बिथांमोननि मटिभेट होनायाव मोगथां महर मोनहैयो।